खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे माने काहिनी आरोखि माने बिखुनजो आरो बिजामादैनि काहिनी माने फिसाजोखौ बिजामादैनो हरनानै माने बोसोरसे जाबाय हाबा जाखांनानै आरो दा बिजामादैयाबो बिहाव बिखुनजोनाव फैया आरो बिहाव बिखुनजोआबो बिजामादैनाव थाङा आरो माने बोसोरसेयानो जाबाय थाङैया दाना हजों फिसाजोआ मा खालामबाय फिसायखौ लेंबाय आरोखि थौदो आफा आइया मोजां दंना गाज्रि दं ना लोमजादों ना साजादों दिनैसिम बोसोरसे जाबाय हाबा जानाया आइ आफानाव दिनैसिम थांफेरा नों आंखौ मानो लाङा थौ आइ आफाखौ नायनो ओरै होननानै माने हिन्जावा लेंबाय आरोखि फिसायखौ तखननाखि फिसाइया बुंबाय हाब बिहाव बिखुनजोनाव थांनांगौब्लाथ' दा ना लांनांगौ दाउ लांनांगौ बायदिसिना लांनांगौ गाननाय जोमनाय लांनांगौ जानाय लोंनाय हैनांगौ होमब्ला मानो थांनो बिहावनाव आं थाङा आं थांनो बादों ओरै जाबाय आरो तखननाखि हिन्जावा बुंबाय हाबाब आइ आफा जोनोम होबाय फेदेरबाय फोलावबाय आरो हाबा होनानै बोसोरसे जाबाय आइ आफाखौ कि नायनो थाङा बेथ' अननाय ना दे नों जुदि आइ आफाखौ नायाबा आरो आंखौबो दोनलाङाबा आं नोंनो ओंखामबो सङा मावाबो दाङाबो ओरै होननानै माने रागा जोंबाय आरोखि बियो फिसायखौ रागा जोंगासिनो दाना हरैबो माने बिहावा बिखुनजोआ माने ओरैबायदि बिखुनजोआ माने बोरायखौ बुंगासिनो आरोखि हाबाब नों फिसाजो बिलाइबाय बोसोरसे जाबाय नों फिसाजोखौ कि गोसोखाङा बिजामादैखौ कि गोसोखाङा खमसे खमथ' नोङो बिजामादै फिसाजोखौ लेंना लायदो बोसोरसे जालांबाय मारै दं मारै गैया फिसाजोआ बिजामादैया नों खमसे खम नों लायनो थांनांगौना ओरै होननानै माने बोरायखौ बुंबाय आरोखि बुरैया तखननाखि बोराया बुंबाय हाब दानो बिजामादैखौ लेंना लायगोन बिजामादैनो गैयाबाबो जानाय लोंनाय होनांगोन गाननाय जोमनाय होनांगोन आरो नाना रखम ना बेदर अनेक रखम नांगौ होमबा मानो बिजामादैखौलाय लेंना लायनो ओरै जाबाय आरो तखननाखि बुरैया रागा जोंबाय नों जुदि आंनि फिसाजो बिजामादैखौ लेंना लायाब्ला आङो खिन्थु मोजां मोननाय नङा ओरै होननानै बुरैया रागा जोंबाय आरो तखननाखि बोराया उफाय गैला माने थांनांगौ जाहैबाय आरो बिजामादैखौ लेंनो थांनांगौ जाहैबाय आरोखि तखननाखि बुरैखौ बुंबाय बुरै नों थादो होमब्ला आङो दिनै थांनोसै बिजामादैखौबो फिसाजोखौबो आङो लेंना लाबोनोसै आङो लेंना लाबोनानै माने ज'नो रायलायनोसै मिलायनोसै ओरै होननानै तखननाखि बे बिजामादैखौ लेंनो थांबाय फिसाजोखौ लेंनो थांबाय आरो फिसाजो बिजामादैखौ लेंना लाबोनोसै आरो बियो तखननाखि थाङै थाङै थांनानै थिग बिजामादैनि न'खौ मोनहैबाय आरोखि बिजामादैनि न'खौ मोनहैबाय नालाय फिसाजोखौ गाबज्रिबाय फिसाजाव आरो जावायसो दंना गैया न'आव ओरै होननानै तखननाखि बिजामादैयाबो फिसाजोआबो दं आरोखि तखननाखि सोर जाखो सोर फैदों ओरै जालायहरबाय बिजामादैया फिसाजोआ तखननाखि आंसो आंसो फैदों जाबाय हाबाब आफा फैदों जोबोद मोजांनि बाथ्रा आफा नों फैबायबा हामबाय हाबाब आफा आं नोंनाव थांगौ नङो मोजां दंना गाज्रि दं आंखौ नोंजामादैयानो दोनलाङा ओरै जाबाय आरो बिजामादैयानो दोनलाङा ओरै होननानै बुंबाय आरो तखननाखि बिदि बुंबाय नालाय हाब आइ फिसाजाव आरो जावायसो आङो नोंसोरखौ लांनो फैबाय नोमाया नोंसोरखौ नायनो लुबैथारदोंनो नोमाया गोसोखांगासिनो जायाबो लोङाबो आरो देहाफ्राबो मोजां नङा नोमाया ओरै जाबाय आरो हाब बिदिबाथ' मोजांनि खोथा आइया जुदि लेंहरदोंब्ला थौदो ओरै होननानै बिजामादैबो फिसाजोबो एखेबारे माने थांफानोसै आरोखि बिहावजों थांबाय थाङै थांनानै माने बिहावनि न'आव सहैबाय आरो तखनसो माने फिसाजो बिमा बिजामादै
गासै लोगो मोनलायलायबाय आरोखि होमबाना लोगो मोनलायबाय एखेबारे खुलुमलायबाय बिराद मोजां रायलायलायबाय हाबाब आइ फिसा हिन्जाव हाबा जाहैनानै बोसोरसे जाबायमोन नों दिनैसो नोमफा लायनायाव सफैबाय ओरै होननानै बुंलायलायबाय आरो तखननाखि खुलुमलायबाय मालायबाय रायलायबाय आरोखि तखननाखि बिहावा मा जाबाय आंनाथ' फिसाजोआ सासेल' नायल' जाल' दा ओंखायनो आङो बिजामादैजों मोनसे जायगायाव रायलायनांगौ जाबाय आरोखि ओरै होननानै बिजामादैखौ लेंख'बाय आरो ओरै फैद' जावायसो ओरै फैद' नोंजों आंजों अनेक खोथा दं जावायसो जाबाय आरो फैथ' ओरै फैथ' जाबाय आरो तखननाखि बिहाव बिजामादै मोनसे जायगायाव थांबाय आरोखि मोनसे जायगायाव रायलायनोसै दा बेयाव बिहावा थांनानै सानैजों जिरायनानै बिहावा बुंबाय आरो खोनासं जावायसो आंनाथ' सासेल' फिसाजो बिजामादैयाबो सासेल' दाबायदियाव जों थैनानै थांबा बे आंनि लेबु बागान खमला बागान थाइजौ बागान नारें बागान लेबु बागानखौ सोर नायनो दा बेखायनो नों जुदि नायल' जाल' बिजामादै नालाय जों बोराय बुरैया थैयोब्ला बे सम्पतिखौ नोंनो लानांगोन ओरै होननानै बुंबाय तखननाखि बिजामादैया बिराद खुसि जाबाय हामथारबाय आफा हामथारबाय आंनावथ' जेबो गैया न'ना न'ल' हायाबो न' गंसे लुनायनि आन्थाल' आइ आफाया थैयोब्ला बिहाव बिखुनजोआ नों जुदि होयोब्ला बिराद मोजांनि बाथ्रा गासैबो लेबु बागान खमला बागान गय बागान थाइजौ खान्थाल बागानखौ आंनोनो होयोब्लाथ' बिराद मोजां आफा ओरै जाबाय आरो औ फिसा नोङो बे गासैबो जेसेबां दं आंनि लेबु बागान खमला बागान गय बागानखौ गासैबो नोंनो मोनजोबगोन ओरै जाबाय आरो बिजामादैया ओरैबादि खुसि जाबाय हामथारबाय आफा बिराद मोजां जाबाय होमब्ला नों माला थैनो आफा ओरै जाबाय आरो र' फिसा थैनायाथ' टाइम नांगौ आं माब्ला थैयो जायखिया थैबानो मोनगोन आरोखि ओरै होननानै बेबादि रायलायलायबाय आरो तखननाखि मा जाबाय नोङो नोंसिनि न'आव थांनो नांला जावायसो जोंनावनो रावबो गैखाया जोंनावनो थादो जोंनावनो रायजो जादो आंहाबो नायल' जाल' सासेल' फिसाजोखा नों आंनावनो थादो ओरै होनबाय जागोन आफा बिदिबा आङो थानोसै जोंनाव जेबो गैखाया हरै होमबा बावनो थानोसै ओरै होनबाय आरो तखननाखि बुंबाय बिहावा नै आफा बे लेबुखौ हराव बिराद सिखावा खावफैयो बिराद सिखाव खावफैयो दा बे लेबुखौ नोङो हराव नेनांगौ आरोखि टर्च लाइट गंसे लादो ओमफ्राय लेबुखौ नेग्रा जादो सामफ्रोमबो हराव नेनांगौ आरोखि नङाबा मानसिफ्रा खावनानै लांफैयो खावनानै लांबा जोंहा गैया जायो दा एसे गिदिर लेबु बागानखौ नोङो दा मोनानिफ्रायनो नोङो नेजेनदो डिउटि नेजेनदो ओरै होननानै बुंबाय जागोन आफा जागोन आं नेगोन आफा आं नेगोन आं जुदि नोंनि बे बारि बागानखौ लेबुखौ नेनानैनो जुदि थानो मोनबायबा आरो सानसे समाव बे रायजोखौनो नोंनि सम्पतिखौनो मोनखागोनबा जाबाय आफा आं दा मोनानिफ्रायनो नेगोन जाबाय आरोखि आं दा मोनानिफ्रायनो नेगोन जाबाय तखननाखि बिखुनजोआ बुंबाय नै बोराय ओरै फैथ'लाय ओरै जाबाय नों बिजामादै फैदों खमसे खम बोरमा बेदर दाउ बेदर लायदो बिजामादै फैदो बिजामादैनो जाहोनो नोङो बोरमा बेदरखौनो सेरसे लायदो ना आरो नङाबा दाउ बेदरखौनो सेरसे लायदो ओरै जाबाय तखननाखि बोराया बुंबाय जागोन ना नङाबा दाउ नङाबा बोरमाखौनो आं लाबोगोन नों मोजांल' संनानै जाहोदो आरो ओरै होननानै दाना बेबादिनो बिदाय लानानै बोराया बाजाराव थांबाय आरो
बाजाराव थांनानै माने खरस लाबोबाय बोरमा बेदर लाबोबाय नाबो लाबोबाय बेबायदि खरस खालामनानै लाबोबाय आरो लाबोनानै दाना बुरैखौ गाबज्रिफैबाय बुरै आं लाबोबाय नै ओरै जाबाय आरो बेबाय आं लाबोबाय नों संदोल' नोंनि फिसाजोखौबो संनो थोनदो जाबाय आरो तखननाखि बिजामादैया लेबु बागानखौ नेनो थांबाय आरो लेबु बागानखौ नेनो थांबाय माने मानसिफ्रा खावो नालाय बिजामादैया एखेबारे मा होनो टर्च लाइट गंसे लावथि गंसे लानानै लेबु बागानखौ नेनो थांबाय आरो दाना ओरै मोनाबाय संबाय खावबाय दाना आलासिनो जाहोनोथ' लेबु नांगौना लेबु नांगौब्लाथ' बिखुनजोखौ बुंबाय बोराया बुरै थां नोङो लेबुखौनो थाइनै थाइथामसो खानानै लायथां दा बे ओंख्रिजों ओंखामजों माखौ जानो बिजामादैयाथ' लेबु जानो हागौ नों लेबुखौ खानानै लायथां ओरै जाबाय आरो दाना हरै बिजामादैया लेबु बागानाव लेबु नेदों सिखाव नेहैबाय दाना बिखुनजोआ लेबु खाना लायनो होननानै बिखुनजोआ लेबु लायनो थांबाय आरो दाना बिखुनजोआ लेबु लायनो थांबाय नालाय बिजामादैयाथ' लेबु बागानाव सिखाव नेगासिनो दं लेबु खावग्राखौ दाना एखेबारे थांबाय थाङै थांनानै बिखुनजोआ मा खालामबाय लेबुखौ नैबे गोराथार होननानै लेबुखौ खायबाय आरो जेलानो लेबु खायदों ओइबासिनो बिजामादैया सिखाव फैदों होननानै सिखावा बेसो होननानै एखेबारे बिखुनजोखौ हमख्रबथारबाय आरो हमख्रबथारबाय एखेबारे सिखाव जाथारबाय आरोखि खिन्थु बिखुनजोआसो लेबु लायदोंमोन बिखुनजोखौनो सिखाव होननानै माने मोनानि सम नालाय सिखाव होननानै एखेबारे हमख्रबनानै एखेबारे बिहावखौ गाबज्रिबाय आफा सिखाव मोनबाय सिखाव लेबु सिखाव आफा लेबु सिखाव जाबाय आरो एखेबारे हुलुस्थुर जाबाय हजों एखेबारे बिखुनजोना मा सिनायाखिसै मोनायाव हुलुस्थुर एखेबारे सिखाव जाबाय हाब बिराद हुलुस्थुर जाबाय बिहावाबो खारबोबाय खारबोना नायफैबा बिखुनजोसो लेबु खानो फैदोंमोन आरो बिखुनजोखौनो हमख्रबबाय आरोखि बियो बेबायदि जादों आरो तखननाखि टर्च सेरलायनानै सिनायबाय बिहावाबो रायथिबाय बे नोंखुनजोखौ नोङो मानो बिदि सिखाव होननानै बुंखो औ नों सिखाव नेनो थिनहरबाय नालाय आं सिखावखौ हर नालाय मोनबाय जै मोनदों आङो हमख्रबबाय होमब्ला बिखुनजोसो हाबाब आयै दा मा जाबावनांगौ जाखो आंथ' नोंखौ हमख्रबनांबायना आं मा खालामबावनांगौ जाखो लासिंसिं आं बोरै नोंसिनाव थाबावनो आयै आं थानाय नंला आयै आं आंनि न'आव थांफिननोसै आं थानाय नंला आंनि हिन्जावखौ लानानै आङो थांफिननोसै ओरै जाबाय आरो बिजामादैया लाजिबाय बिखुनजोखौ गोबाख्रब फोनांनानै लाजिबाय आरो एखेबारे फिसाजोखौ लानानै गावनि न'आव बिजामादैया ब्लद थांफिनबाय आरो दाना बिखुनजोआबो जाहैबाय मा लासिं आं बिजामादैजों बेबायदि सिखाव होननानै हमख्रब जाबाय बिजामादैजों आं बेबायदि हमख्रबनानै सिखाव होनजाबाय आं मालाय मानो थाबावनो आंबो बिदिब्ला आंनि आइ आफानाव आंबो खारलांफिननोसै ओरै होननानै बिखुनजोआबो बिमा बिफानाव खारलांबाय दाना मा जाहैबाय बोराया गाव हारसिं जाहैबाय बुरैयाबो थांबाय गावनि बिमा बिफानाव खारलांबाय आरो बिजामादैयाबो गावनि फिसाजोखौ लानानै गावनि न'आव खारलांफिनबाय दाना बोराया हारसिं जाबाय नायदो आरो मा लेबु खावनायाव नेनो बिहावानो थिनहरदों आरो लेबुखौबो बिहावानो लायनो थिनदों बिमाखौ लायनो थिनदों दा बेबो सिखाव होननानै बामख्रबबाय बेबो लेबु लायनो थांबाय बेखौ गासिबो बे बोरायनि दाय आरो बोराया खोन्थाथाराखै बे बोरायनि गासिबो दाय आरो नायदो आरो बेनो जाबाय बिजामादै आरो बिखुनजोनि दावराव आरोखि बेनो जादों बे सल'आ बिखुनजो आरो बिजामादैनि दावरावनि सल' गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो